राजखान्थिखौ लानानै दान्थे बिदान्थे खालामनाया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दं बिक्रम दैमारी बिथांनि खुगायाव। थारैनो नंगौ, जेब्लानिफ्राय खाम्फा बरगयारी बिथाङा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनिफ्राय एबा बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव थांदों, बै समनिफ्रायनो खाम्फा बरगयारी बिथांनि सायाव टारगेट लादों बिक्रम दैमारी बिथाङा। आरो बिक्रम दैमारी बिथाङा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां नेता पार्टी नेताफोरजों लोगोसे खाम्फा बरगयारी बिथांखौबो सरजाबनानै गोबां मानि बाथ्रा बुंदों, जेराव खाम्फा बरगयारी बिथाङा थांनाय साननैसो सिगांसो जोंनि खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायदोंमोन बिक्रम दैमारीया सोर, बिक्रम दैमारीखौ आं सिनाया होनना बुंदोंमोन। थारैनो बियो मोनसे बाथ्रा एबा बिथांनि सायाव मोनसे बाथ्रा बुंनो हागोन दि बिक्रम दैमारी बिथाङा राजखान्थियाव गोबां जुनियर होनना बुंनांगोन, जेराव बिथाङा मोनसे समाव राजखान्थियाव लोब्बा गैयामोन आरो बिक्रम दैमारी बिथाङा 4-5 बोसोरनि सिगांसो राजखान्थियाव फैदोंमोन आरो बेखायनो बुंदोंमोन जे खाम्फा बरगयारी बिथाङा बिक्रम दैमारीखौ सिनाया होननानै। थारैनो आरो बेखौ गनायना लादों, जेराव बिक्रम दैमारी बिथाङा मैया दाख्लैसो राजखान्थियाव जगदान जानानै एबा बिपिएफ दोलोआव फैनानै गोबां मानि दान्थे बिदान्थे खालामदों आरो बेखायनो मैया दाख्लैसो राजखान्थियाव फैनायखायनो खाम्फा बरगयारी बिथाङा बिक्रम दैमारीखौ सिनाया होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बेखौ लानानै आरोबाव फिन जाथाय होदों खाम्फा बरगयारी बिथांखौ। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला खाम्फा बरगयारी बिथाङा टेनसनाव दङ, डिप्रेसनाव दङ, गोबां सिन्तायाव दङ। इउपिपिएल दोलोआव एबा बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाहैनायाव खाम्फा बरगयारी बिथाङा गोबां टेनसनाव गोग्लैना दं, गोबां डिप्रेसन जाना दं। बेखायनो आंखौ सिनाया होनना बुंदों, बेखायनो हाग्रामा महिलारि बिथांखौ सिनाया होननानै बाथ्रा बुंदों होननानै बे समाव बिक्रम दैमारीनि अजद, जेराव खाम्फा बरगयारीनि सायाव गोबां मानि बाथ्रा बुंदों जे खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएल दोलोआव जगदान जानायनिसो गोबां डिप्रेसनाव दं, गोबां टेनसनाव दं, गोबां साननो गोनाङाव दं। बेखायनो आंखौ दिनै सिनाया एबा हाग्रामा महिलारिखौ सिनाया होननानै बाथ्रा बुंदों होननानै अजद दिखांदों जे बिक्रम दैमारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला खाम्फा बरगयारी बिथांनि सायाव बिक्रम दैमारी बिथाङा माबायदि अजद दिखांदों आरो टेनसन जानायनि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। आङो गोदोबो बुंदों, आगोलबो बुंदों जे खाम्फा बरगयारी सारमोनखौ जोङो फिनबाय थानांगौ, जों समाया नङा होमबा। बिथांखौ आं सिनायो, बिथाङा आंखौ सिनाया जानो हागौ, नाथाय बिथांखौ आं सिनायो। बिथाङा सासे बिटिसि सोरजिग्रा, बिटिसिखौ एकर्ड खालामग्रा सासे बेक्ति मानगोनां। बिथांमोनानो जादों हाग्रामा महिलारिजों थाफानानै बिथाङा दिनै गावनि न' खाथियावनो मोनसे बिराद गिदिर बर' हारिनि बिटिसि सोरजिनायनि उनाव एसेम्बलि बिथांमोना बानायदों, बिटिसि सेक्रेटारिखौ बिथांमोनानो बानायदों। नाथाय बिब्दिहाय बयबो खाम्फा बरगयारी सारखौ सिनायनाय हिसाबै दिनै आंहा खाम्फा बरगयारी सारजों सिनायजानांगौनि जेबो गैया। दिनै आं बुङो जे खाम्फा बरगयारी सारा बिक्रम दैमारीखौ आं सिनाया होननाय बाथ्राया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय बेसो गिदिर बाथ्रा जे चिरां दुवारनि रायजो राजाया खाम्फा बरगयारी बिथांखौ सिनायनायासो गिदिर बाथ्रा नङा होमबा। बिक्रम दैमारीया बिपिएफनि दैदेनगिरि नङा, बिपिएफनि सदस्य नङा होननाय बाथ्राया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय क'क्राझार लकसभानि जे रायजो राजाफ्रा खाम्फा बरगयारी सारखौ सिनायाखैसै, बेसो गिदिर बाथ्रा। दा बिनिखाय आं दिनै बेखौनो बुंनो सानो जे हाग्रामा महिलारि बिथांमोन बायदि दैदेनगिरिखौनो बिथाङा सिनायाखैसैब्ला बिक्रम दैमारीखौ सिनायनांगौनि आंहा खाम्फा बरगयारी सारजों मा दं? नङा रे, जेबो गैया। दिनै हाग्रामा महिलारि सार बिथांनि दैदेननायजोंनो, बिथांनि लिडारशिपआवनो बिथाङा एमसिएलए जाबाय। बिथांखौनो दिनै सिनायाखैसै, दिनै बिक्रम दैमारीखौ सिनायनांगौ मा दं? हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो बिथाङा इएम जाबाय, दिनै बिक्रम दैमारीखौ सिनायनांगौ मा दं? हाग्रामा महिलारिखौ सिनायाखैसै। हाग्रामा महिलारि जाय बिथांनि दैदेननायावनो लिडारशिपआवनो बिथाङा डिपुटि चिफ जाबाय, बिथांखौनो बावगारबायब्ला बिक्रम दैमारीखौ सिनायनांगौ आंहा मा दं? बेनिखायनो आं बुङो बिथाङा डिप्रेसनाव दङ, दुखुआव दङ होनना जों मिथियो आरो बिथाङा मोनसे गोथौ हाखराव दङ, जाय हाखरा खोमसि, बेयाव रावखौबो सिनायनाय जाया, जायखौ बुंदों नोरोग। बिथाङा बुंदोंमोन जे गावनो बुंनाय खोथाखौसो आं बुंदों, आं बानायनाय खोथा बुङाखै, जे बिटिआर एकर्डआ लायनो नोरोग आरो बिटिसि एकर्डआ सोरगो।
अब्ला बिथाङा नोरोगाव थानाय एसेबां मोनदांलायनाय खोमसियाव बिक्रम दैमारिखौ बोरै सिनायनो आरो आंहा बिदि सिनाय जानांगौनिबो जेबो गैया। बेनिखायनो आं खावलायदों प्रमद बर' बिथांनि सरकाराव हाग्रामा महिला एरिनानि जेसेबां गिदिर लिडारानो जाया मानो, खाम्फा बरगयारी सारनिख्रुइ जेसेबां गिदिर मोजां लिडारानो थाया मानो, प्रमद बर' बिथांनि राजनितिकनि बिथायानो बालाहामानि सायावसो लुजानाय। सानजानि जा खोला खनानिफ्राय बारा फैब्लासो प्रमद बर' बिथांनाव नांफैयो। खोलाहानिफ्राय टेलिफन हरनानै प्रमद बर'खौ रायज्लायहरबासो फाइलफ्रा सुहि जायो। अब्ला सोर लिडारा दिनै प्रमद बर' बिथांनि राजनियाव थांना मोजां खामानि मावनो हानो? नंना नङा आदा? बिनिखायनो बेयाव देयार इज नाथिं, जेबो गैया। साननैसोनि उनाव प्रमद बर'नि सेहेरायानो जा, बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टआनो जा, मा जानो थांगासिनो जों बेखौ आरो बुंला। दिनै बेसेखौनो बुंनानै फोजोबबाय। जोंहा BPF दला गोख्रों लिडार जागोन। आं रायजो हिसाबै, व्यक्तिगत रायजो हिसाबै जेबो बिबान गैयाब्लाबो आं दिनै BPF खौ समर्थन खालामदों। बिनि अनगा बुंनो आंहा जेबो गैया। थेंक इउ।